बिटिआरनि सिङाव थानाय सरखारि नङै एबा भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि गोख्रों दाबि थांनाय 16 आगस्तनिफ्राय फैगौ 20 आगस्तसिम फोरोंगिरिफोरनि फेन डाउन हाबाफारि लानाया सोलिगासिनो दं। बिटिआरनि सिङाव थानाय सरखारि नङै एबा भेन्सार फरायसालिफोरा बिटिआर एकर्डनि 6.3 दफा बायदि सरखारि जानांगौनि दाबि जाय समाव प्रमद बर'नि सामलायनाय बिटिआर सरकारा बर'नि सोलोंथाइ बिथिङाव गोजौ फारसे लांनो खामानि मावबाय थादों। बे समावनो बिटिआरनि सिङाव थानाय भेन्सार फरायसालिफोरा सरखारि जानांगौनि दाबिजों थांनाय 16 आगस्तनिफ्राय फैगौ 20 आगस्तसिम फेन डाउन हाबाफारि लानाया मैयानिफ्राय सोलिगासिनो दं। बेनिनो दिनै नैथि सानाव बिजनी महकुमानि सिङाव थानाय दैमालु गोजौ फरायसालियावबो फेन डाउन हाबाफारिखौ लानानै गाहाय फोरोंगिरि रबिन गोरा बसुमतारिया माखासे गोनांथार बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा फेन डाउन हाबाफारि लानायखौ खोनासङाब्ला फैगौ 20 आगस्त खालि गुवाहाटीआवबो गेदेर धरना लागोन होननाबो बुंथिदों। बेनो जाहैबाय जों मिथिगौ जोंनि जानाखि बिटिआर एकर्ड बेयो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावनो जादोंमोन। नाथाय दिनैसिम जानाखि बिटिआर सक्तिनि 6.3 दफा मथे जोंनि फरायसालिफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय बा बिटिआर ओनसोलाव थानाय गासै फरायसालिफ्रा जानाखि सरकारि प्राइभेट जानांगौमोन नाथाय बे दिनैसिम मोननाय जायाखै। दा दिनै जानाखि गभर्नमेन्ट जानाखि इउपिपिएल गभर्नमेन्ट बा बिजेपि गभर्नमेन्ट बिथाङा दिनैसिम 4 बोसोर जालांबाय नाथाय दिनैसिम जोंनि जानाखि भेन्सार स्कुलनि 6.3 क्लस मथे माने उइदाउट कन्डिसनै जानाखि जोंनि फरायसालिफ्रा जानांगौमोन सरकारि प्राइभेट जानांगौ नाथाय दिनैसिम जायाखै। दा बेनिखायनो जोङो दिनै जानाखि फेन डाउन प्रग्राम बेखौ मैया 16 तारिखनिफ्राय 20 तारिखसिम लानाय जागोन आरो दिनै बेयो सारा जोंनि बिटिसि ओनसोलाव गासिबो सोलिगासिनो दं आरो बेहाय जों आसा खालामदों जाहाथे जोंनि बे जानाखि फेन डाउन प्रग्राम बिनि गेजेरजों जोंनि बिटिसि सरकारा बा आसाम सरकारा जाहाथे जोंखौ जाहाथे नोजोर होयो बा जोंनि जानाखि गोलाव सम 20 बोसोर 30 बोसोर जानाखि जोंनि भेन्सार स्कुलनि खस्थ'खौ बा बिना बेथनै जोंनि खामानि मावनायखौ अननानै जोंनि फरायसालिफोरखौ जाहाथे सरकारि भाबै खालायो जों बेखौ आसा खालायो। दा जों मोनसे खावलायबावनो लुबैदों दिनै पेन डाउन प्रग्रामनि गेजेरजों बे पेन डाउन प्रग्राम जुदि 20 तारिखनि गेजेराव जेबो गोहोम गोलैयाबा बा जेबो आसाम गभर्नमेन्ट जोंनि बिटिसि सरकारा जुदि जेबो बुङाबा आरो जों 20 तारिखआव जों गुवाहाटी 22 तारिखआव जों प्रग्राम लाबावनाय जागोन। जानाखि 22 तारिखनिफ्राय जोंनि आसाम एसेम्बलि जागोन। दा बेखायनो ओइदिनखालि जों गुवाहाटीयाव सलासलाव जोङो गिदिर मोनसे धरना खालामनाय जागोन। दा जों खावलायखाबाय आरो जुदि बेहायबो जुदि जायाबा बा जेबो आसाम सरकारा बा जोंनि बिटिआर सरकारा जुदि जेबो देहाव नाङाबा जोङो आरोबाव मोनसे इनडिफिनिट आन्दालन खालामनानै थानाय जागोन। जों बेखौ गोख्रों भाबै दिनै बुंनाय जायो। दा जों बेखौ खावलायदों। दा जोंनो आसा खालामदों जाहाथे जोंनि बिटिआर सरकारा जाहाथे जोंनि भेन्सार स्कुलनि एसेबां गोबाव बिना बेथन गैयाजासे खाथिनायखौ जाहाथे एसे नोजोर होयो। नोजोर होनानै जोंनि जानाखि जोंनि अभाब अभिजन बिना बेथनै खामानि मावनायखौ एसे अननानै जोंखौ जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौ सरकारि भाबै खालायो जों बेखौ गले गले खावलायो। आं बेखिनिखौ दिनै बुंनाय जाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।